मोनसे दुखुनांथाव थासारि जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मैया 24 घन्टानि सिगांल' सानै फरायफुबाय थानाय फरायसा आरो फरायसुलिया गावनि बेसेनगोसा जिउखौ सोमोनांथावै फोजोबना लानाय खौरांखौ फोसावनायनि उनाव फिन मोनसे दुखुनांथाव जाथाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद हालामनि चिकारडाङा गामिनि सासे उन्दै बैसोनि फरायसुलिया गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो हादों। थारैनो बर' समाजाव मा जामारदों? मानो उन्दै उन्दै लाइमोन बैसोनि फरायसा फरायसुलिफोरानो गावनि आंगो आगोमा जिउखौ फोजोबना लानायनि अनजिमाया बांनायनि सायाव बांगासिनो। गुबुन फारसे हाबा जानाय बर' आइजो खारनायनि अनजिमायाबो बांनायनि सायाव बांगासिनो। बे समाव बर' हारिया मा हाबा मावोब्ला बेफोर गिख्रंथाव थासारिनिफ्राय रैखा मोननो हागोन? बे मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। बे समाव समाजारि आफाद, रायजो राजा आरो दिथागिरिफ्रा गोख्रों खामानि मावनायनि सम होनना साननो हाथाव। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।